हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय दा फाइनालि नोंथांमोननि रिजाल्टआ दिनै आउट जामारसिगोन बेनो जाबाय APRO कनस्टेबल नाथाय लोगोफोर बेयाव डाइरेक्ट मेनसन खालामाखैसे फाइनाल मे रिलिज फैगोन ना काट अफ फैग्रोगोन दैट मीन्स काट अफआ फैनो गोनाङा जाबाय दाखालि रिलिज जोबनाय 2000 वेकेन्सि आरो फाइनाल रिजाल्ट फैनो गोनाङा जाबाय दाखालिनि 9000 वेकेन्सि जेराव APRO कनस्टेबल APRO गार्डमेन मेसेन्जार आरो गोबां रोखोमनि दङमोन जेराव नोंथांमोनाहाय एग्जामखौ अलरेडि होखांखाबाय दा फाइनाल लिस्टल' ओंखारनांसिगौ दा रिजाल्टआथ' दिनै ओंखारमारसिगोन इभिनिंआव आरो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे बैसागुनि सिगां रिजाल्टआ ओंखारनांगौ होननानै दा फाइनालि फैमारसिगोन दिनै नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगोनो डिटेल्सखौ मोनमारसिगोन जे रिजाल्टआ दिनै फैथारसिगोन नाथाय बबे मोनसे पस्टना फैगोन बिनि सायाव डिटेल गैथ'आ आरो ओंखायनो नोंथांमोना गोबां कनफिउज जादों जानांगौ जे फाइनाल लिस्ट फैगोन ना काट अफ फैगोन दा बाथ्राया जाबाय जाय नोंथांमोना फाइनाल मे रिलिज फैयो अब्ला नोंथांमोननि साख्रिया दिनैनिफ्राय जाबाय बेखायनो बे रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामब्ला जों बेबायदि मोनखायो नोंथांमोना गोबां नायगासिनो दङ जानांगौ दा बेनो जाबाय साइट इज आन्डार मेइनटेनेन्स जागासिनो दङ मानोना रिजाल्ट आपल'ड खालामनायाव टाइम लायो बेखायनो दायो मेइनटेनेन्सआव दङ दा नोंथांमोना बेयाव पाब्लिश जानाय लोगो लोगोनो चेक खालामनो हासिगोन आरो जायफ्रा फाइनाल लिस्टआव फैयो नोंथांमोननि साख्रिया जाबाय होनना सानना लादो एबा जाखाबाय आरो बाथ्रा जाबाय दा बे फाइनाल लिस्टआ फैगोन ना काट अफ फैगोन बिनि सायाव फिक्स जाथ'वाखै जायखिजाया नोंथांमोननि रिजाल्टआ दिनै फैगोन इभिनिंसिम नोंथांमोना मोनगोन जायखिजाया नोंथांमोना इभिनिं जानाय लोगो लोगो रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन दा लोगोफोर नोंथांमोना जेब्ला रिजाल्टआव मोनो अब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जे नोंथांमोननि साख्रिया जाबाय होननानै काट अफआव थांबाय होननानै फाइनाल लिस्टआव आरो लोगोफोर नोंथांमोना जेब्ला फाइनाल लिस्ट मोनो अब्ला कमेन्ट्सखौ खालाम आरो बयबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय जादों जायाखै जायखिजाया बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ दिनै आउट जामारसिगोन नाथाय फिक्स जायाखै APRO कनस्टेबल फाइनाल लिस्ट फैगोन ना काट अफ फैगोन दा आसा खालामो लोगोफोर लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना नेथ'दो लाना फैगोन जेब्लानोखि डिटेल्स मोनबावो दा बेनिसिम गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक जाहाथे बयबो नोंथांमोना मोजां रिजाल्टखौ नायो आरो जायफ्रा साख्रि मोनो नोंथांमोनाबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव